खुलुमबाय लोगोफोर, आंनि लिमा बाला ब्रह्म। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 21 जुन 2026 मायथाइ एबा 6 आसार दान 1433 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे रबिबारा नोंनि थाखाय सनमान आरो थुलुंगानि सान जागोन। सुर्यदेबनि अननायजों समाजाव नोंनि दबथायनाया बारायगोन आरो सोरखारि खामानियाव थानाय हेंथाफोरा अरायसमनि थाखाय जोबलांगोन। फालांगिनि सानथांखिफोरा दिनै जाफुंसारगोन। नों नखरजों लोगोसे मोनसे समायना जायगायाव लावखार ओंखाम जाग्रा एबा रंजानायनि थाखाय थांनो हायो। बिफानि हेफाजाबजों दिनै माखासे गेदेर खामानि मावनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। नोंनि साना मोजां जागोन। दिनै गोबाव समनिफ्राय सोलिबोगासिनो थानाय मेलेमारि गुलाय-गुजायनिफ्राय नों सुग्लाय मोनगोन। न'नि गेदेरफोरजों सम हगारनाया नोंखौ गोसोआरि गोजोन होगोन। मोनसे गोख्रों रांखान्थियारि थाथायजों नोंथाङा उदाङै बायनो हागोन। हाबा जानाय जिउआव गोजोननाया थाबाय थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंनि थाखाय गलाय-मोनदेर फिथाइफोरनि सान जागोन। मोनसे गोदान हाबा जागायनायनि सिगां बेखौ मोजाङै सानथांखि खालाम। गोख्रै रां खाथायनाया खहागोनां जानो हागौ। मावख'नि खामानिनिफ्राय जिरायनाय मोनखांनायनि उनावबो गोसोआरि महरै नों एसे मुखुब जानो हागौ। लोगोफोरजों रायज्लायनाय समाव गावनि रोसिफोरखौ रानलायनायनिफ्राय गोजानाव था। मोजां मोनलायनाय जिउआव गोदैथि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै कर्क राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय देहानि बागै एसे सांग्रां जानायनि सान। बोथोर सोलायनायनि जाहोनाव उदै सानाय एबा खर' सानाय बायदि फिसा-फिसा जेंनाफोर जानो हागौ। दिनै सोरबा सुबुंखौ मेगन खानायै फोथायनो नाङा, नङाब्ला नों थगायजानो हागौ। नोंनि जिउ लोगोरिनि आबुं हेफाजाब आरो बोसोन होनाया गोब्राब थासारियाव नोंनि थाखाय मोनसे रैखागिरि फोरमान जागोन। दिनै दावबायनायखौ गोबाव खालामनाया साबसिन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंनि फोथायथि आरो बोलोआ 7थि अख्राङाव जागोन। राजखान्थि एबा समाजारि बिथिंजों लोब्बागोनां सुबुंफोरा दिनै मोनसे गिदिर बिबान एबा मासि मोननो हागौ। फालांगियाव नोंथांनि हेंथाफ्रा नोंथांनि सोलोफोरनि सिगाङाव गसंनो हानाय नङा। गथ'फोरनि फारसेथिंनिफ्राय मोनसे गिदिर आरो गोजोन जाफुंसारनायनि खौरां खोनानो हागौ, जाय न'आव मोनसे फोरबोआरि आबहावाखौ सोरजिनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि जिउ राहा आरो रांखान्थियारि जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। थांनाय माखासे सानफोरनिफ्राय आबुं जायालासे थानाय नोंथांनि जायखिजाया गेदेर लुबैनाया दिनै आबुं जानो हागौ। बिजिरसालिनि मामलायाव जाफुंसारनाया नोंनि आथिंखौ खुदुमगोन। आजै-आजौनि सम्पथि मोन्नायनि खाबु दं। गोदान मानसिफोरजों लोगो मोनज्लायनाया नोंथांनि फालांगिनि नोजोरखौ आरोबाव साबसिन खालामगोन। नों नखरजों लोगोसे मोजां जामुंनि रंजानाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। तुला राशि। दिनै धोरोमारि आरो भाग्यनि दावबायनायनि सान जागोन। दिनै नोंनि गोसोआ बबेबा धोरोमारि फोरबो एबा सल फुजियाव मुखुब जागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारिनि बिथांखि लानो हागौ।
गोजौ सोलोंथाइ लानाय सोलोंसाफोरा दिनै गावसोरनि मावसोमनायनि साबसिन फिथाइ मोनगोन। गुबुन हादोरनि फुंखा एबा अनलाइन खामानिनिफ्राय रां मोन्नायनि गोख्रों मिजिं दं। सावस्रिया आबुङै मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंखौ जोबोद गोसो होनानै आरो निजोमै सिगांथिं दावगालांनो इंगित होदों। गारि सालायनाय समाव जोबोद सांग्रां जा आरो ट्रेफिक नेमफोरखौ मानि। रांखान्थियारि आयदाफोराव खैफोद गोनां जानाया दिनै गोख्रों जानो हागौ। बेनिखायनो माखासे समनि थाखाय रां खाथायनायखौ गारना दोन। बेलासियाव इसोरखौ फुजिनाय एबा ध्यान खालामनाया नोंखौ गाज्रि साननायफोरनिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि। दिनै नोंनि हाबा जानाय जिउ आरो पार्टनारशिपनि खामानियाव गोबां जाफुंसारनायनि सान जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों सोलिबाय थानाय जायखिजाया गोरोबलायनाया दिनै रायज्लायनायनिफ्राय बोखारजागोन आरो गावजों गाव बुजिलायनाया बांगोन। फालांगियारि सुबुंफोरा दिनै हाथायाव मोनसे गिदिर मुलाम्फा गोनां ग्राहक मोननो हागौ। समाजारि जिउआव नोंथांनि मानथाखोआ बांगोन आरो गोजाम जेंनाफोरा हामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंनि सुथुरफोरनि सायाव नोंनि देरहासारनायनि सान जागोन। जायफोरा नोंथांनि बेरेखायै फाव फान्दायगासिनो दंमोन बिसोर दिनै नुजानो हागौ। खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि सिगांनि मावसोमनायनि थाखाय मोनसे गोमोथाव ब'नास मोननो हागौ। दिनै नों जायखिजाया गोब्राब देहायारि बेरामनिफ्राय गोबां सुग्लाय मोनगोन। बेंकजों सोमोन्दो थानाय दाहारनि बाथ्राफोरखौ दिनै गोरलैयै फोजोबनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंनि सोलो, गियान आरो सोरजिलुखौ जेरावबो बाख्नायनाय जागोन। सोलोंसाफोरा गोदान बिथांखि एबा बादायनायाव गोसो जानाय फिथाइ मोनगोन। जुदि नोंथाङा स्टक मार्केट एबा सेफ स्किमआव रां खाथायनो सानो, अब्ला दिनै रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। नोंनि मोजां मोनलायनाय जिउआव रमान्सआ जौगागोन आरो नों गावनि लोगोरिजों गोजोन समफोर हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि नखरारि आरामखौ बांहोनो आरो नखरारि गोजोनखौ बांहोनो थाखाय मोनसे सान जागोन। बिमानि सावस्रियाव मोनसे गिदिर जौगानाय जागोन, जाय नोंनि मोनसे गिदिर जिंगाखौ फोजोबगोन। न'नि फोसाबनाय एबा सिंनि थाखाय एसे रां नांनो हागौ। सम्पथि बायनाय आरो फाननायजों सोमोन्दो थानाय फालांगिफोरखौ दिनै नांगौ जानाय मुलाम्फानि गेजेरजों फोजोबनो हागौ। गोसोआरि महरै नों जोबोद गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।